दा लासैनो बै गाननाय ड्रेसखौ जों उल्थायै जों खुफिननोसो नाजागासिनो दङ जोंनि गाननाय ड्रेसखौ जोङो खुनानै लाफिननायनिसो पलिसि लागासिनो दङ लोगोफोर आरो आंथ' खावलायगोन सन्देरनांगौ HIV बेरामा सन्देरथारनांगौ खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां जागायनायनि सिगांनो आं नोंथांमोननो मोनसे भिडिअखौ देखायग्रोगोन ओमफ्राय बिनि उनावहाय आङो जेसेबां बाथ्राफोर दं बेखौ नोंथांमोननो डिसकासन लागोन जों मोनब्रैसो आयदानि सायाव आङो नोंथांमोनजों रायलायगोन बेनो जाहैबाय मा HIVनि सायाव मोनसे HIVनि सायाव मोनसे रायलायगोन ओमफ्राय बिनि उनावहाय माखासे खोथा रायलायनांगौ दङ आं रायलायगोन नोंथांमोनाव फैदो अब्ला भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय बे फंबाय बिरसन बसुमतारीनि न'आव फैनानै आं दुखु मोनदों फारसेथिं मोजां मोनदों फारसेथिं दुखु मोनदों दुखु मोननायनि खारना जाहैबाय एत्त गोरिब एत्त माने मानसि थानायनि जितु अबस्था बे न'खराव गैया थेवब्लाबो बे न'खराव थानानैनो बे परिबेकनि गेजेरजोंनो फंबाय बिरसन बसुमतारीया जे दिनैहाय सनानि मेडेल लाबोनो हाबाय बे मोनसे बिराद गोग्गाथाव आरो दुगाथाव जादों नुबाय नोंथांमोना बेनो जाहैबाय मा चिरां जिल्लानिफ्राय बिजिनि हालामनिफ्राय सासे फंबाया साउथ एसियानि मोनसे असु कम्फु गेलेनानै बिथाङा सनानि मेडेल मोनबोनो हादों बेखौ लानानै ओनसोलाव जोबोद गोग्गानाय लादों आरो बेखौ ओनसोलनिफ्राय बरायनाय बे थासारि मोनसे भिडिअ नोंथांमोननो होबाय आथिखालावहाय नोंथांमोना नुदों कि बिटिआरआव जोंनि बिटिसि हालामावहाय दैबानानि थासारिया बिराद जाबाय दा दैबानानि थासारिया बारा जानायखाय दिनै बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो साफ्रोमबो एमसि एमएलए आरो इएम जिएमफोरा दिनै बै खुरखाजानाय इरिगेसन जानाय ओनसोलफ्राव बेरायनानै खौरां लाहैनाय रायजो राजाफोरजों दुखु दाहाखौ बाहागो लाहैनाय आरो बेफोरखौ सुस्रांनायनि माखासे खोथा बाथ्रा होबोनाय बे खामानिखौ दिनै प्रमद बर' दैदेननाय गभर्नमेन्टआ दिनै माने बे हाबाफारिखौ लागासिनो दङ बेखौ नोंथांमोन फोरमायनाय जाबाय आरो आटाइखौ मोनसे गिदिर उथ्राय जाहैबाय मा नोंथांमोना नुदों कि बाक्सानि गरेस्वरावहाय नोंथांमोना नुखादोंमोन कि दाखालि साननैसो सिगां सासे 16 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाखौ सासे 60 बोसोर बैसोनि माने माबाया जिनाहारि खालामनो नाजादोंमोन ओंखाम संनाय समाव साननि समावनो नाथाय हिनजावसाया हखावनानै माने हखावनाय लोगो लोगो बे माने जायनाखि दुथां खारदों दा बेनिखायनो बे हिनजावसाया रैखाथि मोननाय जादों दा बेबायदि थासारिया मोनफ्रोमबो हालामाव जाफ्लेगासिनो दङ ओमफ्राय दा जों बेनि सायाव जोंनि साफ्रोमबो लाइमोन हिनजावसाफ्रा सांग्रांथा गाव गावनि जुदि गोदानथिखौ रैखाथि होनोबा नोंथांमोना सांग्रां थाबानो जाबाय दा नोंसोरो सांग्रांथा आरो बिमा बिफायाबो नोजोर हो आरो गाव गावनि गथ' गथायखौहाय जेब्लायबो थांखियाव सौहैनो थाखाय जेब्लायबो नोजोर हो जोंनि साफ्रोमबो बिमा बिफाफोरखौ आं खावलायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नङाब्ला फिसाया जुदि गाज्रि जायोब्ला जोङो जोंनि उननि समाव जों बिराद बिपदाव गोलैगोन आरो फिसाखौबो नोङो देरनानैब्लाबो नों खांबाय थानांगौ जानानै फैगोन स' बेनिखायनो साफ्रोमबो आं खावलायदों जेरैखि बे दुथाङा जायफोर हमजाबाय बेखौथ' जोङो पक्स' आयेननि गेजेरजोंहाय बेखौ माबा खालामबायनानै मोनथिनाय जाखाबाय आरोना जोंनाव बिनि सायाव आयेना माने मोजां राहा लागोन पजिटिभ राहा लानानै बेखौ जोबथेसालियावहाय नांगौ बायदि साजाखौ होगोन बेनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो इसोरनाव आर'ज गाबदों दा आटाइखौ मोननै बयनिख्रुइबो गिदिरसिन बे दिनैनि भिडिअनि मेन उद्देश्य बयनिख्रुइबो देरसिन भिडिअनि थांखियानो जाहैबाय मा HIV जे दिनै नोंथांमोना निउस मिडियाआव नुदों निउस पर्टेलाव नुदों माखासे हादोरसाफोरावहाय आरोना माने HIVआ बारायबाय बुहुत बारायदों आरो बेबो बैसो जानाय मानसिनाव नङा सोरनाव माने फरायफुनाय फरायसाफोरनावसो HIV बेरामा जादों जाखागोन माना जाया जानो HIV बेरामा दानि फरायफुनाय हिनजावसा आरो हौवासाफोरनाव जाखागोन मानो जाया जानो 100% जागोन दानि फरायफुनाय जेनेखि फरायसाफोरनावनो HIV बेरामा जाखागोन आरो बे बेरामा माबोरै जायो माबोरै सन्देरो नोंथांमोना निश्चय मिथिगौ नङा होमबा मा मिथिया जानो हागौ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नाय बा आं दिनै नोंसोरनि स्क्रिनाव हायोबा होगोन दा आङो माने बिराद गिनांगौ जायो होनो हाया बिदि जायो प्रब्लेम जायो ओरैबायदि मोनसे इउटुबनि पलिसिया स्ट्रिक्टार दा जुदि होनो हायोबा आं दा होबाय आरोना नोंथांमोना नुगोन आरो माने बे जाहैबाय मा बबावबा आदार जादेरनानै हो माने नों जाखोन्दाखौ आं जानाय नों लोंखोन्दाखौ आं लोंनाय बेबायदिजों बे बेरामा बारदेरग्रा नङा बे भाइरासआ जाहैबाय मा जानला मोनला बारदेरग्रा नङा जायफोरनि आखुथायफ्रा गाज्रि जायफोरो समाजनि बेरेखा खामानि मावो
बिथांमोन बायदि सुबुंनावसो बे HIV बेरामा सन्देरो। बियो जाहैबाय मा माजों सोमोन्दो गोनां जाय मानसिया देहायारि सोमोन्दो लाखिलायो बा गावनि सोलेरखौ फाननाय माने हाजार बार मानसिनो बोजों मानसिनो फाननायावसो बे बुस्थुआ बिजों सन्देरो आरो बे सन्देरनायावसो बे बेरामा जायो आरो बेयावनो बैसोर बायदि दुथां आखुनि गाज्रि समाजखौ जाय मेगन खाथेनानै खामानि मावग्रा बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसिनावसो बेबायदि बेरामा सन्देरो। आरो आंथ' खावलायगोन सन्देरनांगौ HIV बेरामा सन्देरनांगौ फुरा मानसिफोरनाव सन्देरबाय थानांगौ आंथ' फुरा बारे बार बुंबाय थागोन। मानोना जोंनि गेजेराव बेफोरबायदि बेरामा फुरा फैयाबा जाला दा फुरा फैनांगौ फुरा सन्देरनांगौ। मानोना बे बेरामा आं दहायनो होखादों जानाय लोंनायजों सन्देरग्रा बेराम बेयो मोनसे नङा। बे जाहैबाय मा जाय समाजखौ मेगन खाथेनानै देहायारि फालांगि खालामनानै देहायारि सोमोन्दो लाखियो। नोंथांमोना गोमोदों जानो हागौ नङा होमबा जे फरायसाफोरनावसो मानो मोनखो बैसो जानाय मानसिफोरनाव मानो मोनदिया नङा होमबा फरायसाफ्रालाय मा दाय मावखो बेस्राफोर फरायनोसो थाहैदों न'निफ्राय बहाबा बोजों टाउनाव नोगोराव फरायनो थाहैदों नङा होमबा हस्टेलाव थाहैदों लजिंआव थाहैदों एसे मोजां लेखा फरायनो थाहैनाय मानसिफोरनाव मानो HIV बेरामा जाखो गोमोदों नङा होमबा नाय बैसोर बायदि जाहैबाय बेफोरबायदि गथ'फ्रा जाहैबाय मा बिमा बिफाखौ मेगन खाथेनानै बै टाउन ओनसोलाव थांनानै दिनै बेफोरबायदि गाज्रि जगायनो खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेफोरबायदि जगायनो खामानिखौ मावनायनि खाथिरावनो बिसिनाव बे बेरामा सन्देरदों। जों आखाइ खबनांगौसो बिदिखौ लोगोफोर आंथ' मालाबाबो मा जाया आङो गाबाबो बेफोरबायदि जायफोरनाखि बेरामजों भुगिजायोबा आं गाबा आरो बिनि थाखाय ट्रिटमेन्ट खालामनाय नङा। मानो होनना बुङोबा बेफोरबायदि मानसिया माने हाजार बार मावनानैसो बेफोरबायदि बेरामा बारदेरो। स' बेनिखायनो हुसियार जा नोंथांमोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ आं खावलायगोन मोनथिदों नोंथांमोना निउस पर्टेलफ्राव नुखाबाय जे बेरामा मानि थाखाय फरायसाफोरनावसो जाखो दिनै माखासे फरायसाफोर देबाय आरो गोबां फरायसाफोरा दिनै भुगिनानै दं होननाय नोंथांमोना निउसआव नुदों आरो बेबो जेनेबा नोंथांमोना सार्च खालामबानो मोनगोन आरोना बे आरोना नर्थ इस्ट मोनसे मोनसे नर्थ इस्ट रिजन मोनसे निउस पर्टेलावबो बाव होदों ओमफ्राय माखासे बर'नि निउस पर्टेलावबो होदों नोंथांमोना नुखाबाय माने दा ओंखायनो आं बुंबाय बे बेरामा जाहैबाय मा जादेरनानै लोंदेरनानै बारदेरग्रा बियो मोनसे बेराम नङा बेयो जाहैबाय मा देहायारि सोमोन्दो लाखिलायनायावसो लाखुमालायनाय देहायारि सोमोन्दो लाखिलायनाय माने फरायनो थाहैबाय टाउनाव गामिनिफ्राय थांबाय फरायनो थाहैबाय बिमा बिफाखौ थगायनानै फरायनो थाहैबाय नङा होमबा बिमा बिफाया सानदों मोजां फरायगासिनो दं नाथाय हनै फिसाफ्रा माने आमाय जुमाय गेलेहैगासिनो दं बा बेयावनो बेफोरबायदि बेरामा भुगियो लोगोफोर। स' बेनिखायनो आंथ' मस्ट वेलकामसो खालामो बेफोरबायदि मानसिफोरखौ जानांगौसो आरो जाथों मानोना जोंनाव बिटिया दा बारा जाबाय जोंनि मानसिनि कुलाव माने जुनारनि आखुआ हाबनो नागिरगासिनो दं लोगोफोर ना आंथ' गिदों जे मोनसे समाव जों जे बुहुत खस्थ'नि गेजेरजोंसो जोङो ड्रेस गाननो सोलोंबोनानै ड्रेस गाननायफोराव जों फैदोंमोन गावनि लाजिनायखौ खोबथेनो थाखाय नाथाय जों दा लासैनो बै गाननाय ड्रेसफोरखौ जों उल्थायै जों खुफिननोसो नाजागासिनो दङ जोंनि गाननाय ड्रेसखौ जोङो खुनानै लाफिननानैसो पलिसि लागासिनो दं लोगोफोर दानि जुगा आं जुगखौ बुंदों आरोखि बे स' बेनिखायनो साबधान थाबानो जाबाय नोंसोरबो जेन' बेफोरबायदि गिदिर गिथावना बेरामनिफ्राय गावखौ रैखाथि होनो हायो। थेंक इउ।